Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आशा खालामो बयबो मोजां दङ। दा BTC नि गोदान साख्रि ओंखारदों जेराव MTS डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर बेनिफ्राय PC आरो लोगोसे EC नि आपडेट लाबोदों। दा सेलारि 20,000 निफ्राय जागायनानै 30,000 दानफायाव नोंथांमोना मोननो हागोन आरो बे जाबाय इन्टारभिउआ 5 डिसेम्बराव। दा बोरै इन्टारभिउ हैनो मोनगोन आं बिनि डिटेल्सखौ लाबोदों। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना एसेबो स्किप खालामनाङा। स' नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ। दा गोबाव खालामा लोगोफोर जों नायगोन फैदो अफिसियेल नटिफिकेसन। दा लोगोफोर आं फैबाय अफिसियेल साइटआव बे रिड अल नोंथांमोना नटिसआव फैनानै क्लिक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ बेयावनो नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनिफ्राय लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। स' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। दा फार्स्टनि पस्टआ बेयाव दङ नै बेनो जाबाय सानै दङ डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर्स अके। स' बे प्रग्रामा जाबाय बड'लेण्ड स्कुल एडुकेसन प्रग्राम। दा बेनि थाखाय नोंथांमोना कन्ट्रेक्ट जब होदों 7 मान्थस दे। स' बेनिफ्राय नोंथांमोना एक्सटेनसन मोनबाय थागोन। जेसेबांनो प्रग्रामा सोलिगोन नोंथांमोना मिथिखागौ बे सोलिबाय थागोन स्कुल एडुकेसना। स' बेयाव नोंथांमोना साख्रि मावबाय थानो मोनगोन। 7 मान्थस होग्रोदों फार्स्टआव। स' बेयाव बेसेबां क्वालिफिकेसन एन्ड बेनिफ्राय मा नांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो। दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन। दा बेयाव नोंथांमोननि क्वालिफिकेसना बिदों बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर्सआवहाय दा BA BCom बा BSc बे मोनथामनि गेजेराव मोनसे थाबानो जागोन। बेनिफ्राय वर्किं एक्सपिरियेन्सआ 2 इयार्स नांगोन जायखिजाया डेभेलपमेन्ट सेक्टरनिफ्राय नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो जुदि नोंथांमोना एडुकेसन लाइनाव मावनाय दङब्ला स' नोंथांमोना बेयाव बांसिन चान्सखौ मोनगोन गभर्नमेन्ट सेक्टरनिफ्राय मावनाय दङब्ला। बेनिफ्राय लोगोफोर बेयाव एक्सपिरियेन्स गैयाब्ला स' नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानाय नङा। दा गोबां साननो हागौ मानो एक्सपिरियेन्स बियो बे जाबाय मोनसे प्रजेक्ट। दा प्रजेक्ट जबावहाय जेरावबो एक्सपिरियेन्स बिनाय जायो। बेखायनो नोंथांमोना जायखिजाया प्राइभेट सेक्टर बा गभर्नमेन्ट सेक्टराव नोंथांमोना मावग्रोनांगौ। बेनिफ्राय अब्ला बांसिन चान्सखौ नोंथांमोना मोननाय जायो। बेनिफ्राय सेलेरिया जाबाय 25,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि सिभिखौ एबा बाय'डाटाखौहाय स' नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन इमेल एड्रेस होननाय दङ। नोंथांमोना बे जिमेल एड्रेसाव हरबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि इन्टारभिउआ 5 डिसेम्बराव जागोन आरो बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर। थ' दानिया जों फैबावबाय गुबुन पस्टआव बेनो जाबाय MTS। दा लोगोफोर MTS पस्टआव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन। पस्टआ सासेल' दङ आरो बेयाव नोंथांमोना सिम्पल एचएस पास पार्सेन्ट नाङा लोगोसे 1 इयार एक्सपिरियेन्स नांगोन बेयावबो अब्लासो नोंथांमोना हागोन। स' बेनिफ्राय सेलारि नोंथांमोना 20,000 पर मान्थ बे पस्टआव नोंथांमोना मोननो हागोन। आरो जायफ्रा गभर्नमेन्ट सेक्टरनिफ्राय मावनाय दङ एडुकेसन लाइनाव बेयाव बांसिन चान्सखौ मोनगोन। बेनिफ्राय सेलारि 20,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन। स' बेनिफ्राय बैसोखौ बेयाव होनाय गैया। स' नोंथांमोना जायखिजाया सेन्ड खालामबानो जाबाय आरो बिनि इन्टारभिउआबो 5 डिसेम्बरावनो जागोन। स' दानिया जों फैबाय लास्टनि पस्टआव बेनो जाबाय नोंथांमोननि प्रग्राम कोअर्डिनेटर। दा बेयाव सासेल' दङ पस्टआ बेयाव नोंथांमोना PG पास खालामनांगोन MA एबा MSW खालामनांगोन। बेनिफ्राय 3 इयार्स एक्सपिरियेन्स बेयावबो बिदों। थ' एप्लाइ प्रसेसआ सेम प्रसेस इन्टारभिउआ 5 डिसेम्बराव जागोन आरो बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर। स' नोंथांमोना नोंथांमोननि सिभिखौहाय सेन्ड खालामनांगोन जिमेलावहाय। बेनिफ्राय SSC नि मोनसे आपडेट होदों BTC निफ्राय जेराव नोंथांमोना बेनि एप्लाइ खालामनाय डेटखौथ' मिथिखायो 30 नभेम्बर। आरो जायफ्रा नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै खालामना ला। लोगोसे माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेयाव माखासे आपडेट होदों आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअ नुखांखाबाय सिगाङावनो एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना नायनानै मबाइलावनो खालामनो हायो। नाथाय लोगोफोर बेयाव माखासे कलेजेसनि आन्डारावहाय एप्लाइ प्रसेसखौ बेयाव होनाय जादों लिस्ट होनाय जादों माखासे कलेजनि बेयाव थांनानैबो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खालामहैबानो जाबाय। स' बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर लोगोफोर। बिनिफ्राय बिनि एग्जामा जानुवारि फेब्रुवारियाव चान्सआ दङ मानो होखादों। नाथाय लोगोफोर बे एग्जामा जानुवारियाव 100% चान्सआ दङ। दा बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि आपडेट BTC नि जब आरो लोगोसे जेनेरेल जब फैयोब्ला गासैबो इलिजिबल जागोन जेराव एसेबो एक्सपिरियेन्स नांलायनाय नङा। दा लोगोफोर बेफोर जाबाय माखासे प्रजेक्टनि आन्डाराव जब नालाय बेखायनो एक्सपिरियेन्स नांगौ जायो आरो जेनेरेल जबा नोंथांमोना BTC निफ्राय मोनगोन जेराव गासैबो 10 पास 8 पास डिग्री पास इलिजिबल जागोन। स' लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि आपडेट BTC नि माखासे जबनि।